বড় ভাষা সেকেন্ডও নহয় থার্ডও নহয় কিবাও নহয় একুৱেল ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে কোন ওপৰত আছে ক'ত আসামত বোলে কোনোবা क'क्राझार कोनबा उदालगुरि बोले सेकेन्ड पागल निसिना खोथा कय फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु हारिया जोबस्रांगोन गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय दा भिडिअनि गुबै थांखियानो जाहैबाय जे 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालि जिहेतु बिटिसि एकर्ड जानानै थांदों बिएलटि आरो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव दा बै बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंनो बर' रावखौ 8थि फारिलाइयाव सोसननो हाखादोंमोन भारतनि संबिजितनि 8थि फारिलाइयाव सोसननो हाखादोंमोन नाथाय फैयै फैनानै नैबे बिटिआर एग्रिमेन्ट जिहेतु 2020 मायथाइयाव जानानै थांबाय बेनि उनाव 8थि फारिलाइयाव हाबखानाय सोसनजाखानाय बेसेबांबा गिदिर गोजौ मान मर्यादा मोनखानाय बर' रावखौ आसामाव सेकेन्ड लेंगुवेज हिसाबैसो जेब्ला बाहायनायनि मोनथायखौ मोनो अब्ला गोबां दैदेनगिरि गोबां आफादफोर गोबां मददगिरि सापर्टारफोरा बमा गावनाय अमा बेदर जानायखौ नुनो मोनदों दा बे खोथाखौ लानानैनो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माखासे खोथा बुंदों दा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन आरो बेजों लोगोसेयैनो एनएलएफबि आफादा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जोनोम जादोंमोन नाथाय बिथांमोननि थांखि मिजिंआ मामोन बिथांमोननि गासैबो थांखि मिजिंफोरखौ दिनैहाय राजनितिकनि माखासे षड़यन्त्रआव खोख्लैनानै थेर बेथेर खालामनायनि जिहेतु लामा बेखौ नुबाय थानाय जादों दा बिनिबो माखासे दुखु गोनां भिडिअफोर दं जे उदालगुरिनि सनाय डिजिगनेटेड जिहेतु एनएलएफबिनि केम्प बेखौ बिथांमोनहा गोसो गैयाब्लाबो माने प्रशासननि नारसिनबाय थानायाव उथायनो गोनां जाबाय दा बिनिनो माखासे दुखुनांथाव नुथायफोरखौबो नोंथांमोना नुलांगोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै मिजिंथिबाय 2003 सनाव फराय बर' राइटार्सসকলে बर' লিখকসকলে সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড পোৱাটো আৰম্ভ হৈছে 2003 চনৰ পিছৰ পৰাই সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড এটো আৰম্ভ হৈছে ইয়াৰ পিছৰ পৰাই বৰ মিডিয়ামত পঢ়া বৰ সাবজেক্ট লৈ পেলাই এটা কিবা লৈ পেলাই ইউপিএসসি এপিএসসি এসএসসি কোনো এক্সাম আমি দিব পৰা হৈ গ'ল সেইদিনা কি কৰিলে আপসু আৰু ইউপিপিএলে অসমৰ বোলে বৰ ভাষাটো সেকেন্ড ল্যাঙ্গুৱেজ জাগা লৈ পেলাই ব্যৱহাৰ কৰিব পাৰে বৰ ভাষা সেকেন্ডও নহয় থাৰ্ডও নহয় কিবাও নহয় একুৱেল ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে কোন ওপৰত আছে ক'ত আসামত বোলে কোনবা क'क्राझार কোনবা उदालगुरि बोले सेकेन्ड ল্যাঙ্গুৱেজ पागल निसिना खोथा कय এই ভাষাটো ক'ত আছে बे भाषाया बबाव सहैखो एथ' गोजौआव सहैखाबाय बे भाषाया माबा सेकेन्ड ल्যাঙ্গুৱেজ माबा थार्ड ল্যাঙ্গুৱেज लायनो बर' भाषाया बुजिना बुजियाथाय आं बुजिला नोंसोरबो उनाव सिन्था खालामबाय थादो बर' भाषाया एकुवेल असमिया बादि मान मर्यादा मोनबाय बेंगली बादि बांला भाषा बादि हिन्दी बादि एकुवेल स्टेटास बेनो देरसिन एचिभमेन्ट जोंनि बिटिसि सुक्तियाव बर' भाषाया 8th शिड्युल हिसाबै रिकगनाइज मोनदों इन्डियान लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज मोनदों दिनै मानैथो पिएइचडि खालामदों बर' आगोलाव मोनदों दे खोन्थानाय बे सुक्तिनि आगोल सोर बर'आव बर'नि पिएइचडि खालामनो मोनफेरा इउपिएससि सोर होफेरा 2003 सननि सिगां बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव बर' रायजो राजाफोरखौ सोर जाम्बा खालामगासिनो दङ
सोरनाखि बुजिनो रोङै बायदि फाव दिन्थिगासिनो दं खोथा बाथ्रा बुंगासिनो दं निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाखाबाय दा बे जानानै थांबाय बिनि सायाव आं गोबांथार बुंलिया हाग्रामा महिलारि सारनिफ्रायनो नोंथांमोना गासैबो खोथाखौ मिथिखाबाय दा गुबुन फारसेथिङै गोसो गैयाब्लाबो NLFनि जिहेतु सेंग्राफोर मावथिफारियाफोर बा दावहारु बिथांमोनहा दिनै माने बेसेबां दुखु दाहायाव दं बेखौ खबर लानो रावबो गैया बिथांमोननि जानानै दिनै रावबो फंसेबो खोथा बुंनो आवगायबोआखै दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै आं सानो जोंनि बर' हारिनि थाखाय बिदिब्ला बिथांमोननि दुखुनांथाव भिडिअखौबो ससे नायदिनि BPF हानजायाव जइन जायोब्ला जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला गान्जा फाग्ला जुवा फाग्ला गोबां गाज्रि जायो नाथाय UPPL हानजायाव जइन जायोब्ला मोजां जायो गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों जों माहारियारि बादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो बिथांमोननि जा इयुथ हानजा फरायसा हानजा हिसाबै इयुथखौ बाहायदों बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु हारिया जोबस्रांगोन बे ससे भिडिअ नुबाय जे बिआर फेरेंगा बिथाङा मा बुंदों गोदानै जइन जानाय जिहेतु सेंग्रा सिख्लाफोर इयुथफोर जायफोर बिथांमोनहानाखि गाव गावनि मोनथायखौ मोनफुंनो हायैनि थाखाय आथिखालनि खुंथाय गोहोखौ दुखु मोननानै BPF हानजायाव जइन जाहैदों नाथाय बेखौ बिथाङा उल्थायै मा बुंदों जौ फाग्ला सिगारेट फाग्ला गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला आरो जौ जुवा गेलेनो लुबैनानै बा जानो लोंनो लुबैनानैसो BPF हानजायाव जइन जादों होननानै बिथाङा बुंदों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे बिथांमोन बायदि गिदिरथार दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावा ओंखारनो समाया बिथाङा हानायमानि बुजायनांगौसो बा बुजायनानै गावसोरखौ मोजां मोनहोनानै बा गावसिनि दोलोआव लाबोनो सेस्ताखौ खालामनांगौ नाथाय बेफोरबायदि बुंनानै सोरखौ मा फोरमायनो नागिरदों बिथाङा गावबो हयथ' आन्दाज मोनाखै जानो हागौ दा बे जानानै थांबाय गुबुन फारसेथिङै सासे खाना बिबायारिया माबायदि देंखो रोजाबनानै माने बिबायदों बेखौबो एसे नायनानै लादो
मालायनाव हाबना लाना पासन लानानै जोंनि हरदे फेरेंगाया नायहांदे 500 थाखा हरनानैसो आंखौ थिनहरदे नाथाय जलाइसिनि देरहानाय अखेलासो 3,000 हरदों आंनो फेरेंगाया अननो रोङिया फेरेंगाया अननो रोङिया दिनैनि भिडिअआ जोबोद गोलावथार जाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोन्दांथि मोनबाय कमेन्टखौ खालामहरथारगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो आङो बिथा खालामनानै भिडिअखौ बानायनाय जायो दा जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरनानै उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन आसा खालामबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ